मोजां लामाजों आगान सुरबाय। बावनो गासै समाजा गोजोननाय दं। बै समखौ जोंनि मोनसे गोथै जारिमिन होननानै साननानै लादो। हाथरखि सना मा नों देनां देरबा मा जागोन? नार्स। दा बे समा मोनसे गोथां जारिमिन सुजुनायनि सम। जाय जारिमिनखौ नायनानै जोंनि उन जोलैया गोथों लामाजों आगान सुरलांनो हायो। Masalah melak pun apa? Salah melak sih pun nampi. Toy, ini kayaknya kekurangan ini ki. Karone ami kudum sih. नोंखौ बे माबायदि लान्जाय थानाय मोनबा लान्जाय हना बोथिंथारगौमोन आं नोंखौ। एसेबां गाज्रि बेसादखौ बाहायनो सोर थिना नोंखौ? नोंखौ दिनै बिगुर बिसिनानै जेलावसो हैगोन आं नोंखौ। मोनसे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाखि। सासे ड्राग्स एडिक्टेड सुबुङा थैनानै थाङोब्ला नखराल' खहा जागोन, नाथाय बे थांनानै थायोब्ला समाजाव गोबां खहाबो सोमजिनो हागौ। गोदान मिजिं, गोदान जोनोमनि सानजारां फुंबिलि समनि। थांनाय हराव जानाय जाथायनि दायनिगिरिया बारा गिदिर बैसोनि नङा। ड्राग्स बाहायग्रा उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोर, जाय थैनाय थांनाय मोजां गाज्रि जेबो साननो रोङा। जोनोमनि